बानाय गैया मेंनाय गैया एबसुनि गोख्रों मदद गावनि गांनाय उखैनायखौ दोनथ'नानैब्लाबो गोख्रों मदद होदों एबसुआ शिबसागराव दैबानाजों सैनांनाय सुबुंफोरनो गोख्रों मदद दुलाराय बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव न' रैखाथि होनाय मिशन एबा मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र हाबाफारि बानजायदों शिबसागराव हाबाफारिनि दिनै नैथि सान दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनि दैदेननायाव मैयानिफ्राय जागायो मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्ट'र हाबाफारिया शिबसागर जिल्लानि नाजिरा बेंखननि सिङाव दैबानाजों सिलिंखार जानांनाय गोबां नखरफोरखौ मदद होदों दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि गाहाय नेथारि खनिन्द्र बसुमतारी खौरांनि सिगाङाव माखासे गोनांथार बाथ्रा बुङो बिथाङा बुङोदि दैबानाजों सिलिंखार जानाय नखरफोरखौ फाहामफिननाय आरो हाब्रुजों खोबना थानाय जायगाफोरखौ मैयानिफ्राय मावगासिनो दं मावसोम हान्जाफोरा बिथांमोननि बेबायदि गोख्रों आरो बाख्नायजाथाव हाबा मावनायखौ सैनांनाय थागिबि सुबुंफोरा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन रेस्किउ एन्ड रिस्ट'र जे शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय जेनाखि नाजिरा सार्केलनि सिङाव जिखिनि दैबानाजों जेनाखि एफेक्टेड आरो दैबानाजों प्रपार्टि नस्थ' जानाय बा सिलिंखार जानाय नखरफोरखौ जेनाखि रेस्किउ एन्ड रिस्ट'र खालामनायनि जेनाखि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन मानव गेदेर आफादनि आफादगिरि मुश्री खोरोमदाव औवारिनि दैदेननायनि गेजेरजों जेनाखि भलेन्टियार्सफ्रा मैयानिफ्राय जेनाखि नखरफोर सिखोन साखोन खालामनानै होनाय बा नखर न' माने रिपेयार खालामनानै होनाय बा हाब्रु हाबनाय बा हा फबनाय बेखौ माने बोखांनानै होनाय बे खामानिखौ मैयानिफ्राय जागायै दिनै नैथि सान आरो दिनै जोङो जोंनि टीम मोनसे गासै जोंनियाव 10टा टीमा एक्टिभलि माने एक्सनाव आरो दिनै बे खामानिखौ मावबाय थादों बिनिनो दिनै जों मोनसे टीम दिनै हिरण्य फुकन बिनि न'आव जेनाखि जे बिनि सिथ्ला बा बिनि न' बेखौ माने हाब्रुफोरा खफबजोबनानै दोननाय बेखौ जोङो बोखांदों लोगोसेयै दिनै बेवहाय न'आ मोनसे माने नस्थ' जादोंमोन जे न'आव बिथांमोना माने थायोमोन जे न'आव बिथांमोना ओंखाम संजायोमोन बे न'खौ जोङो टेम्परारियैब्लाबो बानायनानै होलांनो थाखाय दहाय फुंनिफ्राय जोङो बेखौ मावबाय थानाय जादों दा बेवहाय जथेस्थ' जोङो दुखु मोनदों जे बेवहाय दैबानाजों जोबोद माने खस्थ' मोननांनाय नखरफोरनि जेनाखि दुखु सुबुंफोरनि जिखिनि दुखु सोरनिबा न'आव माने रुंसारि जानाय आरो सोरनिबा न'आव माने लाख माने जेनाखि बिबांनि जेनाखि प्रपार्टि नस्थ' जानाय बिथांमोना गावसिनि हाया बबेजोंमोन बिथांमोननियाव बेसेबां प्रपार्टि दंमोन बिथांमोना बोरै दङमोन दिनै बिथांमोना गाबा मोखाङै दिनै फोरमायख' हायै बेबायदि मोनसे जादों जेन'ब जोंबो जोबोद दुखु मोनफैदों जोंबो बेवहाय फैनानै दा सुबुंथिनि जेनाखि थांखि आरो सुबुंथिनि नोजोरजों जेनाखि सुबुंथि जेनाखि मदद होनाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो जिहेतु मावबोबाय थादों दिनैबो नैबेबायदि मोनसे खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा खोरोमदाव औवारि मानव गेदेर आफादगिरि बिथांनि दैदेननायनि गेजेरजों मिरु एबसुनि गासै दैदेनगिरि आरो गुबुन जिल्लाफोरनि मददजों दिनै जोङो बे मिशननिनो जों सासे भलन्टार हिसाबै जोङो खामानि मावफैदों आरो जथेस्थ' बे जोंनि खामानि मावफैनायखौ नखर आरो गामिनि सुबुंफोरा दिनै बरायदों आरो बिथांमोना जथेस्थ' माने गोबांथार बेबायदि माने गफबनानै थानाय बा गोबांथार बेबायदि नस्थ' जानाय नखरफोरा जोंखौ आपिल खालामदों जे गासैनिबो नखरखौहाय माने फोसाबनानै होलांनांगौ नाथाय जेनाखि जोंनि केपासिटि आरो जोंनि जेनाखि बोलो बेसेबांसिमखौ जोङो एफर्ट होनानै नाजानायनि गेजेरजों जे हायै जोङो खालामलांनो जोङो नाजागोन गोजोन्थों আজি বিহিবৰ মাজগাঁৱত অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ তৰফৰ পৰা যিসকল যুৱক বয়সস্থ সকলো আহি আমাৰ ঘৰত যিখিনি এই বোকা পলস অতৰাই কাম কৰিলে সেইখিনিৰ বাবে তেখেতসকলক মই মোৰ অন্তৰৰ পৰা বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেখেতসকলে ভৱিষ্যতেও যেন আবছু অৰ্থাৎ অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আৰু এনেকুৱা মানে বিধ্বস্ত হোৱা পৰিয়ালত বা দুখীয়া পৰিয়ালক সহায় কৰি যাবলৈ উৎসাহ দিয়ে সকলোৱে তেখেতসকলে ভাল কাম কৰি যায় তেখেতসকলৰ সুনাম হয় গোটেই অসমবাসীৰ বাবে তেখেতসকল এটা সুনাম গঢ়ি আনিব পাৰে সেইবাবে তেখেতসকলক মোৰ ফালৰ পৰা বিহিবৰ মাজগাঁৱৰ তৰফৰ পৰা সকলো ৰাইজৰ হৈ মই তেখেতসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ বানপানী যোনখিনি ধ্বংস কৰিলে সেইখিনিতো এতিয়া হেৰি কৰিব উপায় নাই যোনটো নষ্ট হ'ব আছিলে মানুহৰ বা ক্ষয় ক্ষতি হ'ল চবৰে হেৰি হ'ল
এতিয়া তাৰ পাছতো ইমান দিনৰ পাছত আপোনালোকে আপছো ইমানখিনি সহায় কৰি দিয়াৰ কাৰণে তাৰ কাৰণে ধন্যবাদ কৈছোঁ মোৰ ঘৰৰ ফালৰ পৰা। মোৰ ঘৰ হৈছে আপোনাৰ বিহিবৰ মাজগাঁও। মোৰ নাম ডিবু ফুকন। আমি বানপানীৰ দিনা প্ৰায় ইয়াত 25জন মানুহ আমি ইয়াতে আছিলোঁ। 25জন মানে SDFৰ মানুহো আছিলে, তেওঁলোকৰ নাও বেয়া হোৱাৰ কাৰণে আমাৰ টিঙৰ ওপৰতে 25জন মানুহ আমি আছিলোঁ এনেকৈ। দিনৰ 2টা বজাৰ পৰা ৰাতি 11:30 বজালৈকে আছিলোঁ। 11:30 বজাতে আমি ইয়াৰ পৰা ওলাই গৈছিলোঁ মানে। কিমান লোক আহিছিলে পানীটো? কিমান লোক আহিছিলে? পানী এইটো লাইন পৰিয়ে আছে এতিয়াও, ইমানটো লাইনত আছিলে। কাৰণ আগৰ বছৰত আমিতো ইমান আমাৰ ঘৰত পানী নোসোমাই, আমি বেলেগ মানুহ ইয়াত সহায় দিওঁহে। আমি বেলেগ মানুহ আমাৰ ঘৰত থাকেহে, সেইদিনাও একেই অৱস্থা আছিলে। মই এই ওচৰৰ মানুহ আকৌ তেওঁলোকৰ বস্তু তুলি আছিলোগৈ, তাৰ ঘপককৈ চিঞৰিলে পানী উঠি আছে আৰু মানে যোনটো স্পীডত আহিলে বস্তু তুলিবলৈ একো সুবিধা নাপালোঁ। 1 বা 2টা বস্তু বেছিকৈ মই বচাব পাৰিলোঁ, বেছি মেচিন বচাব পাৰিলোঁ, 1 বা 2টা বস্তু বচাব পাৰিলোঁ। কিমান টাইমত হৈছিলে এইটো বানপানীটো? আপোনাৰ 7:30 মানৰ পৰা বাঢ়িছে, মৰ্ণিং 7 AM পৰা বাঢ়ি আছে মানে 7ৰ পৰা কণ্টিনিউ বাঢ়িয়ে আছে আৰু স্পীডটো মানে বহুত বেছি আছিলে। আগতো আমাৰ পানী সোমাই, প্ৰথম ইয়াত সোমালে আমাৰে সোমায়, আমাৰ চোতালত সোমায় বা আমাৰ আগফালে চোতালত ইয়াত সমান হয়। তাৰপৰা পানীটো ইমান পাছবেলা কমি যায়, খালি সেইদিনা উল্টা হ'ল পূৰা মানে। সেইদিনা সেইটো বানপানী বুলি ক'বলৈ নাযায়, তাতকৈ অপজিটতহে যাবগৈ সেইটো মানে বহুত অধিকেই হেৰি হ'ল সেইদিনা।